हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, नोंथांमोना मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै बे भिडिअआ मानि सायाव जागोन। लोगोफोर, बेनो जादों जौगाफु फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय, लोगोसेनो प्रबिन mwitha बिथांनि डाइरेक्शन खालामनाय मोनसे मिउजिकेल शर्ट BodoFlim। बे शर्ट BodoFlim एबा मुभिनि टाइटेल एबा मुङानो जादों लोगोफोर अन्थाइ बिखा। बे अन्थाइ बिखा शर्ट मुभियावनो गाहायै फाव खालामदों फावखुंगुर नेरसोन आरो फावखुंग्रि करिश्मा, लोगोसेनो हाम्फु आरो probin mwitha बिथांमोनहा। लोगोफोर, बे शर्ट मुभिखौ नोंथांमोनहा थाबैनो नुनो मोनगोन आरो दायो नोंथांमोनहा बे शर्ट मुभिनि ट्रेलारखौ लीना बसुमतारी अफिसियेल चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। लोगोफोर, बेजों लोगोसेनो बे शर्ट मुभिनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।